बेलाय हामबाय जत त्रिपुरा हास्टेने आनि जत लुक्रनो आनि बागै आं साक्सायानि बागै जत नर खुलिमानि बागै आं ताबुंनो दिल्ली एम्स नि ताबुंनो टिचार्स माने फैगा जत लुक्रनो बेलाय बेलाय हामबाय आनि साक्साया नर खुलिमानि बागै बेलाय आं हाम फैगा ताबुक नरंनि आशीर्वाद बाय ताबुक नंनि आशीर्वाद दिए ताबुक तैसा कामो तैसा हापावना आदिनिसे बा ताबुक साक बाहाय बेलाय साक्साया तंमानि मास कैसा तोरे आं चेन्नाई तंमानि तै एम्स तंमानि नरंनि सुरिमाबाय जत लुक्रनि सुरिमाबाय आं ताबुक डक्टरनि अपारेशन खायो रिकभारि हिंगै ईश्वरनि आशीर्वाद बाय भगवाननि आशीर्वाद बाय आं ताबुक तैसा त्रिपुरा हास्टेआव बिलुइ फैगा ताबुक बेलाय बेलाय हामबाय नरंनि जत लुक्र आनि खाजानि ताबुक ते बहुत सान बेलाय बेलाय हामबाय खामया क्लाइमेट सालबुसो बुंखासा प्राय मास कैसा आं खानाय 5 तारिख निसिम आं माने नखर माने दिनै आं त्रिपुरा हास्टेआव फाइसक पाइगा आं नरंनि जतनि आशीर्वाद नंनि दुआय माबाय ताबुक आं ग्रोब ग्रोब हामबाय फैगा बेलाय बेलाय हामबाय जतनो